गुड मर्निं लोगोफोर आरो आगैमोन। नै जोंहा दसे बिजनियाव थांनो होननानै ओंखारबोबाय। मोनसे खामानिनि थाखाय थांब्रब नागिरदों। दसे थांनानै फैनोसै। ओरैहाय नै सासेया फुर्टिथार थांनो मोनगोनखाय जि हाजोआव होमबा जों दा बिजनियाव थांग्रोनोसै। होमबा नायलांबाय थादो जोंनि भिडिअखौ। जों दा नै बिजनि रेल गेट मोनफैबाय, बिजनि टाउन मोनफैबाय। थांगासिनो जों जिखुनु लामाया नै दा साइडथिं बारगासिनो, रेल गेट बे साइडथिं बारगासिनो। जि फिर जायो दिनै, खिन्थु बारा फिर गैया। गामाखालि बिराद फिर जायो बाय। थांगासिनो नै मोनहैथारनोसै। बारा गोबाव गैला। जों जे खामानिनि थाखाय थांदों, माबा मोनसे फिसा खामानि दंमोन आरो बिनि थाखाय जों थांदों ज'नो। नै जों बिजनि सौहैनानै बिमायंनि न'आव हाबदोंमोन। दा नै बिमायं न'निफ्राय जों थांनो ओंखारफिनबाय आरो खामानिया जोब्बाय। जों दा थांगोन बङाइगाव पार्कआव सौफैबाय। नै जों पार्कआव सौफैनानै नै बिमायाबो होबाय गाखोनाया। बिमायाबो दुद्रुखायनो नागिरबाय। फिसाफ्रा ओरै खारदिंगासिनो नै गथ'फोर बायदि। दसे फुरथि खालामनो होननानै फैबाय जों बिजनिनिफ्राय। डाइरेक्ट जों पार्कआव फैबाय, न'आव थाङाखै। बिजनियावनो ओमफ्राय फैनानै गेलेहैनोसै होननानै बावनो गेलेनो फैबाय। जों गेलेफैबाय थाबाय। बेहाय नै बाव गाखोलाय गाखोगासिनो। ओमफ्राय बाहायथ' नै गथ'फोर बेलेग गथ'फोर गाखोफादोंमोन नालाय, लासै खारो। कुनजुजों आजाजों मोजां मोनासै, लासैद्राय मोनबाय। बरिं गावसिनि थाखाय एसे खरा स्पिड नांगौमोन। गावसिनि थाखायथ' जायासै, मोजां मोनासै। सुखुथारला। बिसोरो नांगौ खरा। बेयाव सासे गथ' दं नालाय, बे गथ'नि थाखाय लासै खालामनांगौ जाबाय। जाया बिसोरनि थाखाय। दिनै सेटारडेमोन नालाय, दिनैथ' नंला, मैया सेटारडेमोन नालाय लासैद्राय लासैसो होनलायलांबाय। बारा मानसि गैयामोन आरो खमथारमोन। सुकुइनि नै ओंखारनानै आरो बेयाव गाखोफैलायबाय बिसोरो। गाखोनोसै होननानै बाव गाखोनो फैलायबाय। जि फुरथि खालामबाय बिसोरो। दे फैदो। वाव एबार आब' फैसिगोनलाय दुलदुब। गाखोबाय थाबा साहस जालांगोन। आखाइ हगार। गोरलैखौ फैलायो। फिसाफोरजों लोगोसे नै बिमाफ्राबो जुलना गाखोबाय, होथारबाय। बुरै होबाय जों गाखोनाया। बिमाफ्राबो इन्जय खालामबाय दसे। पार्कनिफ्राय थांफिनसैलाय दा। जोब्बाय, जि गोबाव थाफैबाय, दसे गेलेफैबाय। थांनोसैलाय, बिराद मेंनाय मोनबाय। फुंनिफ्रायनो दिनै ओरैबा बेरायबाय। न'आवनो थाङाखै दाबो। सानसे बेरायबाय। थांसै।